BPFनि वर्कार दैदेनगिरिफोरजों आंहा बिदा फंबायनि सोमोन्दो दं। जाथि खुरमा बाय बाहागिनि बायदि सोमोन्दो दं, अनलायनाय दं। बेखायनो आङो BPFनाव आलासि जानो थाङो। BPFनियाबो आंनाव आलासि जानो फैयो। 100 क्रर होनाय जागोन, 100 क्ररखौ होबाय। माबायदि होखो, मा पलिसि दं, मा भिजन दं, मा थांखि लानानै बे 100 क्ररखौ होखो, बहा बाहायखो, बेखौ नायबाथाय जों नुबाय गावजों गावसो 2 लाख 2 लाख 2 लाखखौ राननानै लाबाय। इयथनि फैसाखौ 50-60 बोसोर बैसोनि सासे मानसिनो होनानै होबाय। आरोबाव न'खरसेयावनो साबा गाहाम होबाय। दा गावजों गावनो नांलाय खमलाय। बिथांमोना बे 100 क्ररखौ माबे पलिसि, मा थांखि लानानै होदों, माबायदि होदों, बिथांमोना बुंनो हाया। नैबेखौल' बुंनो हागोन जे थांनाय BTC इलेक्सनाव जायफ्रा खस्थ' खालामदों बिसोरनो होनाय जादों। कारना जाहैबाय माइन'रिटिसफोर। माइन'रिटिफ्रा दिनैनि दिनावहाय BPFनो भट होआ, NDAनो भट होआ। डेट मिन्स NDAनो भट होआ, मालाबाबो भट होआ NDAनो। कारन दिनैनि दिनावहाय NDAनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय दङ बिसायख'थिनि उनाव उच्चेद खालामगोन। सोरखौ उच्चेद खालामगोन बुजियै रावबो गैया। बे समाव जोङो बिसायख'थिनि माखासे बाथ्राफोरखौ जों बड'लेण्ड रादाबनिफ्राय जोङो बिजाथिफोरजों जों सावरायनाय मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे सासे बिजाथि जायखौ जोङो फैला होननानै मिथिनाय जायो, दा बिथांजों जोङो सावरायगोन। जे नोंथांजों जों सावरायगोन नैबे समाव जे नोंथाङा जों नोंथांखौ नुनो मोनो। नोंथां होनोब्ला रावबो सिनाय गैलिया। फैला होनोब्ला बे सिनेमायाव मोनसे राजखान्थिनि मोनसे एक्टिं खालामबाय थायो। थारैनो खसाखरि दिनै मोगथां महराव फैनो हाबाय राजखान्थि बिथिङाव। बे बेलायाव मा बुङो? रायजो राजाफ्रा आंनि सायाव फोथायनाय, आंनि सायाव अननाय आरो आंनि सायाव जि आसा, बे आसाया थानायनि थाखायनो दोलोनिफ्राय आंखौ दिनै मानास बिधान सभा बियाबाव बिजाथि महरै फसंबाय। आङो गिबियावनो जोंनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ बावहरगोन। रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनायखौ बावहरगोन। मानोना रायजो राजाया आंखौ हास्थायामोनब्ला, आंनि सायाव फोथायनाय थायोमोनब्ला आं दिनैनि दिनाव बिजाथि जानाय नङामोन। नोंथांनि बे समस्थियाव देरहानायनि सिमाङा माबायदि? मानास बिधान सभा बिहाबा बृहत मोनसे बिराद गिदिर मोनसे समस्ति। गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोर दं। गरखा दं, बर'फोर दं, मुस्लिमफोर दङ, बेंगलिफोर दं, राजबंसि दं, आदिबासि दं, गोबां जाति जनगोष्ठीफोर दङ। खोब मोजां मोनसे समस्ति होननानै आं बुंगोन। मोनसे बागानाव जेरैहाय गोबां रोखोमनि बिबार थायोब्ला बागाना समायना जायो, बेबायदिनो मानास समस्तियाबो बेबायदि रोखोमनि मोनसे समस्ति। बे समस्तिनि रायजो राजाफोरजों आं दाखालिनिफ्रायनो दिनै 10-12 दिन जालांबाय रायजो राजाफोरजों रायलायदों। जोंनि मानास समस्तियाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जा बुद्धिजिबि, फोरोंगिरि, इन्टेलेक्सुयेलफोर, दैदेनगिरिफोर, बिथांमोनजों आं रायलायदों। बिथांमोना दिनैनि समावहाय मानास समस्तिखौ लानानै मा सिन्था खालामदों। कारन मानासाव गिबि खेबनि थाखाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो रायजो राजाफ्रा मानास समस्तिखौ लानानै दिनै मा सिन्था खालामदों। जिहेतु बिजाथिया गासै 9 जन दङ। 9 जन बिजाथिफोरनि गेजेरावहाय दिनै मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा सोरनो भटखौ होनो नागिरदों, सोरो मा बुंदों, सोर मा सानदों, बेखौ बुजिनो थाखाय आङो गामि हाबदों। ग्राउन्ड लेभेलजों हाबदों, न'खर न'खरबो हाबदों। बबेबा माने सोरनिबा गामिनि लाइब्रेरियाव रायलायदों, बबेबा लामायाव लोगो हमनानै रायलायदों। रायजो राजाफोरनि खोथाखौ आङो बुजिनो नाजादों। आरो दिनैनि दिनावहाय गोबां खोथाखौनो आङो बुजिनो हादों जे मानास समस्तियाव मा जानो थांगासिनो दङ। नोंथांनि जुजिनाया एसे गोब्राब जागोन नामा? जायनिखि NDA दोलो दङ, बेयाव NDAनि बिजाथिफोर दङ। NDAनि बिजाथिया जाहैबाय बिथां थानेस्वर बसुमतारी। आं जे बुंबाय दिनै आं रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफ्रा मा सानदों बेखौ बुजिनो नाजादों। दिनै आं बुजिनानै मोनदों रायजो राजाफोरनाव हाबनानै रायजो राजाफ्रा दिनै मा सानदों। गिबियावनो थानेस्वर बसुमतारी बिथांखौ जोंनि मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामदों। मानोना बिथाङा जाबाय गुबुन समस्तिनि मानसि। नाम्बार 2, बिथाङा गिबियावबो 10 बोसोर MLA जाखांबाय। 10 बोसोर MLA जानायनि उनावहाय जिहेतु बिथाङा गोबां खामानि मावनो हायाखिसै, बेखायनो बिथांनि समस्तिनि रायजो राजाफ्रानो दिनै बिथांखौ रिजेक्ट खालामदों। बाक्सा समस्तिनिया, कारन बाक्सा समस्तिया जाबाय आगोलनि सापागुरि समस्तिनि 90% लानानै कभार खालामनानै बाक्सा समस्तिया जादों। दिनै बे बाक्सा समस्तियावनो बिथां थानेस्वर बसुमतारीखौ
रायजो राजाफ्रा लाखियाखै मानोना बिथाङा गेलेयोब्ला भट होआ होननानै बुंदों आरो ओंखायनो दिनै बिथांखौ जोंनि मानास समस्तियाव जालदाब दोनहरदों आरो दिनै मानासनि BPFनि नेता कर्मिफ्रा बुंदों जे जोंनियाव मोनसे जाबसिननानै हरदों बे बिबानखौ जों रुजुननो हाया होननानै बिथांमोना बुंदों जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावनो अफिसाव सियार बुख्रुबनानै मिडिया लानानै थानेश्वर बसुमतारीखौ जोंनो नाङा सालानि मासक आमि नाखां होननानै बुंदों खारन सालबारि ओनसोलाव गोबां गोरों गोरा मानसिफोर दङ BPFनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो गोरों गोरा मानसिफोर दङ ससियेल वर्कारफोर दङ जेरै डक्टर दुलेन बसुमतारी बिथाङा थुनलाइ आफादजों सोमोन्दो थानाय गेलेनाय आयदाजों सोमोन्दो थानाय सासे ससियेल वर्कार सासे लेखा गोरों मानसि बिथाङाबो केन्डिडेट नागिरदोंमोन बेबायदिनो दिलीप स्वर्गियारी सासे गोजाम इयुथ माने वर्कार लिडार BPFनि सालबारि ओनसोलनि बिथाङाबो केन्डिडेट नागिरदोंमोन अमल नार्जारी सासे मोजां लाइमोन दैदेनगिरि बिथाङाबो सालबारि ओनसोलनिफ्राय केन्डिडेट नागिरदोंमोन बे मोजां मोजां मानसिफोरखौनो जालदाब दोननानै गुबुन समस्तिनिफ्राय केन्डिडेट होफैनायनि थाखाय दिनै BPFनि नेता कर्मिफ्राबो दिनै थानेश्वर बसुमतारीखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै खारन बिथांखौ आरो बुंबावदों यं जेनेरेसनफ्रा जायफोर इयुथ इडुकेटेड इयुथफोर बिथांमोनाबो बुंदों जे थानेश्वर बसुमतारीया बैसो जाबाय बेखौ जोङो आबौसो जायो बिनि जेनेरेसना जाबाय बेबि बुमारा जेनजिफोरनि बिबौ जायो गतिके दानि जेनजिफ्रा अर्थात फिसौफ्रा बिबौखौ गावनि दैदेनगिरि जाजानो मालाबाबो लुबैया खारन बिसोरो जाहैबाय साइन्स एन्ड टेक्न'लजि जुगनि बिसोर इयुथफोर थ' बे टेक्न'लजि जुगनि इयुथफ्रा गावसिनि साननायखौ बुजिनो हानाय गावसोर मा सानदों मा मावनो नागिरदों बेखौ जाय बुजिनो हायो बेखौसो दैदेनगिरि हिसाबै लुबैयो दा थानेश्वर बसुमतारी सारमोना दिनैहाय इउटुबखौनो सालायनो रोङा वाट्सएपआव मेसेजखौ बोरै हरो बेखौनो हाजोबा फेसबुक सालायनो रोङा टुइटार सालायनो रोङा थ' AIनि खोथाखौ बुजि मोना गतिके बिथांखौ इयुथफ्रा इडुकेटेड इयुथफ्रा आउटडेटेड आबौ जों बिनिफ्राय सल'बाथासो खोनासंनो लुबैयो नेता हिसाबै लुबैया होननानै बुंदों आं बेखायनो बुंनाया बेयाव इन्डियानो थायाथों मानो थानेश्वर बसुमतारीनि सरसाया दिनै मानास समस्तियाव फैयाखै इन्डिनि खोथा बुंदों इन्डिया सोर दा BJPआ सोर बेबो बिराद कुइसन जानानै दङ दा मानोना आं गासै बाथ्राखौ मिडियायाव बुंजोबनो हाया दिनै अन्जन तालुकदारनि बाथ्राया सरसायाव फैदों बिनि ओंथिया मा अन्जन तालुकदारनो दाना भटखौ सोर होगोन जायखौ NDA BJP होननानै साननानै लाबाय दं BPFफ्रा बिसोरनो दिनै अन्जन तालुकदारनो भट होगोन बे मोनसे खारनबाव आरो थार्ड नाम्बार कारना जाहैबाय माइनरिटिफ्रा दिनैनि दिनावहाय BPFनो भट होआ NDAनो भट होआ डेट मिन्स NDAनो भट होआ मालाबाबो भट होआ NDAनो खारन दिनैनि दिनावहाय NDAनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय दङ बिसायख'थिनि उनाव उच्चेद खालामगोन सोरखौ उच्चेद खालामगोन बुजियै रावबो गैया माइनरिटिफ्रा बुजिनानै मोनो बेफोर बाथ्राखौ दा बेखायनो थांनाय BTC इलेक्सनाव जे माइनरिटि थोंजोङै BPFनिफ्राय माइनास जानो थांगासिनो दं दा बेखायनो BPFआ कन्टेस्टआव फैया बिथांमोना बुंनानै लाना मा जानो आमी NDA दासो 75,000 पाम 75,000 मोनगोन होननानै बुंदों बहानिफ्राय मोनगोन दा जेरावनोखि गावनि मानसिफ्रानो दिनै भट होनो नागिराखै थानेश्वर बसुमतारीनो आं दहाय बुंनाय बायदि मैया मोनसे रादाब बिजोङाव ओंखारदों नोंथांनि खोथाया BPFनि लाइमोन दैदेनगिरि रिनय बसुमतारी बिथाङा बुंदों मा फैलाया जोंनि BPFआवसो जइन जानो होनना फैदोंमोन नाथाय जों लायासै बेफोरबायदि खोथा ओंखारदों मा बुङो BPFनि वर्कार दैदेनगिरिफोरजों आंहा बिदा फंबायनि सोमोन्दो दं जाथि खुरमा बाय बाहागिनि बायदि सोमोन्दो दं अनलायनाय दं बेखायनो आङो BPFनाव आलासि जानो थाङो BPFनियाबो आंनाव आलासि जानो फैयो आरो जोंनि गेजेराव आंजों BPFनि नेता कर्मिफोरजों अनलायनाय मोजां मोनलायनाय गोरोबलायनाय थानायनि थाखायनो दिनै BPFनि नेता कर्मिफ्रा आंनो भट होनो नागिरदों थानेश्वरनो होनो नागिराखै जायनि थाखाय थानेश्वरखौ केन्डिडेट मोननायनि उनावनो सियार सावदों सियार बुख्रुबदों मिडियायाव बुंदों थानेश्वराव आमाक ना लागे होननानै गतिके BPFजों आंहा बिदा फंबायनि सोमोन्दोआव दं हिसाबै थांलाय फैलाय जानायालाय माथो गिदिर बाथ्रा जानो नङा होमबा आरो बे मोजां सोमोन्दो थानायनि थाखायनो BPFनि नेता कर्मिफ्रा मानासाव बुंबाय दङ सिरि सिरि फैलाके जिखाबा लागिबो बुलि रिन्जय दैमारिया जाहैबाय गुबुननिफ्राय फैनाय मानसि बिथाङा मा बुजि मोनो नङा होमबा बिथांमोना गेदेर गेदेर डायलग होयो इयुथनि बाथ्रा बुङो थांनायाव बुंबाय इयुथफोरनि थाखाय 100 क्रर होनाय जागोन 100 क्ररखौ होबाय माबायदि होखो मा पलिसि दं मा भिजन दं मा थांखि लानानै बे 100 क्ररखौ होखो
बहा बाहायखो बेखौ नायबाथाय जों नुबाय गावजों गावसो 2 लाख राननानै लाबाय इयथनि फैसाखौ 50-60 बोसोर बैसोनि सासे मानसिनो होनानै होबाय आरोबाव न'खरसेयावनो साबा गाहाम होबाय दा गावजों गावनो नांलाय खमलाय जोंबो होदों खौथि थाखाय इयथफोरनि थाखाय नाथाय जोङो बड'फा सुपार 50 मिशन खालामदों जायनि गेजेरजों जोंनि स्टुडेन्टफोरखौ इयथफोरखौ जोङो डक्टर इन्जिनियार एसएस आईएएस अफिसार जानायनि सिमां नुनो फोरोंदों जों दुरान काप खुंदों सीएम काप खुंदों फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोननो जों प्लेटफर्म सोरजिनानै होदों दिनै फुटबल गेलेग्रा जोंनि गेजेराव ओंखारदों नाथाय बिथांमोना बे 100 क्र'रखौ माबे पलिसि मा थांखि लानानै होदों माबायदि होदों बिथांमोना बुंनो हाया नैबेखौल' बुंनो हागोन जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव जायफ्रा खस्थ' खालामदों बिसोरनो होनाय जादों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जिखिनि बाखि दंमोन बेखौ मारिनाय जादों आरोबाव मा सुबिदा होबावदों सोरनोबा दैदेनगिरिफोरनो 15-20 जननि नामाव नोङो फैसाखौ सोनानै हो जायनि नामाव फैसा जोदों बेनो 50,000खौ हो 1.5 लाखखौ नोंनो ला होननानै 10-15-20 जननि गाहाम हारसिंनो फैसा माने 1.5 लाख खरि लादों दा बेफोरखौनो गारि बायनानै बिथांमोना गिदिंनानै गेदेर डायलग होगासिनो दङ मिशन भिसन थानाय लिडारा दिनैनि दिनाव बे जुवाखौ बन्द' खालाम रायजो राजाफ्रा बुंदों थांनाय 5 बोसोराव खुनु जौ जुवानि मेला जायाखैमोन दिनै मोनफ्रोमबो फुजायाव जुवानि मेला जायो बे मेलायाव थांनानै सोर टेक्स लाहोयो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैया गतिके बिथांमोना जुदि मोजां इयुथ दैदेनगिरिब्रा बेफोरखौ बन्द' खालाम इयुथफोरनि थाखाय सिन्था खालाम इयुथफोरनि मोजांनि थाखाय सिन्था खालामनानै स्किम बानाय बेबायदि राननानै जानायनि स्किमखौ दा खालाम बे 2 लाख थाखाखौ राननानै दाख्लै शिब फुजायाव मा खालामदों जुवा गेलेदों थ' बेफोरजों समाजा फोसाबजाया दा गतिके गेदेर डायलग मारिनायखौ बाद दोननानै प्रेक्टिकेल खामानिखौ मावनो थाखाय आं खावलायदों मानास हिसाबै नोंथाङा जुदि देरहालाङोब्ला नोंथांनि गिबिसिन खामानि मावनो गोनां मा दं होननानै सानो मानासावथ' गोबां मावनांगौ खामानिफोर दं दिनै आं गिदिंनानै नुबाय गोबां लामा सामा मावनांगौ दं कालभार मावनांगौ दं ब्रिज मावनांगौ दङ थ' बेफोर खामानिखौ मावनो थाखाय थियारि आरो बेखौथ' मावखागोनानो थ' बेफोरनि अनगायैबो जोंहा समाजाव मावनांगौ माखासे खामानिफोर दं जायखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नोजोर होआ जोंनि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफ्रा बेफोरखौ सानफ्लाङा जोंनि इयुथफोर जोंनि बे मानास ओनसोलाव थानाय गंफ्रोमबो न'खरनि गथ' गथायफोर बे गथ' गथायफोरनो जोङो क्वालिटि इडुकेसन होनांगोन बिसोरनो जोङो गुन गोनां माने सोलोंथाइ होनांगोन मोजां गियान फोरोंनांगोन दा बिसोरसो जोंनि सम्पति बिसोरसो जोंनि भबिष्यत नङा होमबा बेफोर गथ'फोरनाव सक्ति दं पावार दं साफा गेदेर मानसि जानायनि डक्टर इन्जिनियार एसएस आईपीएस साइन्टिस्ट जानायनि दाना बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन बिसोरनि थाखाय खामानि मावनांगोन दा बिसोरनि थाखाय खामानि मावनो आं जेब्लायबो थियारि मानास समस्थियाव थानाय जातीय संगठन एबसु दं साहित्य सभा दं आसु दं एबिएमसु दं आसा दं बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै बेफोर खामानिखौ मावनो थाखाय आं थियारि बे लामा दालां बेफोरथ' जाबाय थागोन बेफोर कमन बयबो मावगोन बेफोरखौ नाथाय बेफोर खामानिखौ जायफ्रा मावबोआखै बेखौ मावनो थाखाय आं थियारि बिटिसि हालामाव मोन 15 बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहानायनि नोजोरा माबायदि नोंथां गासै मोन 12 समस्थियाव देरहागोन जों दिनैनि सानाव गाबोन जुदि भट थुनाय जायोब्ला 12था समस्थियाव देरहानो थांगासिनो दङ